खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै मा मोनदों अननानै कमेन्ट सेक्सनावहाय फोरमायहरदो ओमफ्राय जादोंब्ला जादों जायाखैब्ला जायाखै माने आं नाजाबावगोन ओमफ्राय जुदि नोंथांमोना सोरबाफोर बेबायदिनो चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै ला बेबायदिनो आं गोदान भिडिअ लानानै फैयोब्ला नोंथांमोना जेन' सिगाङै नुनो हायो ओमफ्राय जुदि नोंथांमोना जायफोरनाखि नायो अननानैहाय नायनानैल' थांनो नाङा अननानैहाय लाइक खालामनानै गालां बेबायदिनो आं नोंथांमोननि सापर्ट मोननायजोंहाय बेबायदिनो आङो जिखुनु टाइपनि माने भिडिअ लाबोनो हानाय बायदि आरोना नोंथांमोननि गेजेरावहाय स' बेनोसै लोगोफोर दिनैनि बे बुंनाया बाय बाय।